गोजोन फुंबिलि एसबि बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै दिनै गोथार बर'दिन जिसु ख्रिस्टनि जोनोम सान बुहुमनाङैनो रंजा बाजा फालिदों जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ भारतआवबो फालिदों आरो बिटिआरआवबो गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों गाव गावनि न'खौ बायदि बायदि गाब जेरै गोमो गोथां गोजा गाबनि लाइटजों साजायफबनायजों लोगोसे गिर्जाखौबो बायदि रंगिना संगिना महराव साजायफबदों आरो गोथार बर'दिन सानखौ फालिदों फिथा एन्थाब सावनानै सासेया गुबुन सासेनो जाहोनानै रंजानायखौ लादों आरो फालिनायखौ नुनो मोननाय जादों आरो मुलुग गोजोननि थाखाय आरज खालामदों ख्रिस्टान धोरोमनि सुबुंफोरा जौआ गोबांनि नखरखौ सिफायबाय आरो सिफायबावगोन बेनिखायनो जौ बा जायखिजाया फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानाया नोंथांनि थाखाय मोजां नखरनि थाखाय मोजां आरो समाजनि थाखायबो मोजां जौनि थाखाय गोबांनि नखरा थेर बेथेर जानायखौ जों नुबोदों आरो जौनि थाखाय गाव गावनि जिउखौ दैयाव फोजावहरनायजों लोगोसे जौनि थाखाय गुबुननि जिउ लानायखौबो जों नुबोदों थिग बेबायदिनो जाबावदों जौनि थाखाय खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जौ फेनाय फिसाया बिसिनि मोदोमाव पेट्रल लुनानै गोथाङैनो अरजों सावनानै होदों बिसिखौ जनाइनि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं खराइबारियाव जादों बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जौ फेनाय फिसाय धनन्जय हाज'वारिया बिसि मिना सोरगियारि हाज'वारिखौ गोथाङैनो अर सावनानै होदों फोरमायथिनाय बायदिब्ला जौ फेनाय फिसाया बिसिनि मोदोमाव पेट्रल लुनानै बिसिखौ गोथाङैनो अर सावनानै होदों उनाव फिसाफोरनि होज्रिख्रावनायखौ खोनानानै खाथि खालानि सुबुंफ्रा फैनानै रैखा खालामफैनो नाजादों होननानै फोरमायथिदों गोबां नाजानायनि उनावसो गाज्रि थासारियाव रैखा खालामनानै तेलामनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन बेनि उनाव जनाइनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों उनाव डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव लांनाय जादों जेराव बिथाङा जोबथा हां लाहैदों होननानै फोरमायथिदों फोरमायथिनाय बायदिब्ला मिना सोरगियारि हाज'वारिनिया 3 उन्दै उन्दै गथ'साफोर दङ नाथाय फिसाया जेब्लाबो जौनि निसायाव गफबनानै थायो नखरखौ बिसि मिना सोरगियारि हाज'वारियासो बेङो दिन हाजिरा मावनानै नखरखौ बेङोमोन होननानै फोरमायथिदों दा दायनिगिरि फिसाय धनन्जय हाज'वारिखौबो पुलिसा खाबाय मटर साइकेल आरो जायखिजाया गारि मटर सालायनायाव सांग्रां जा घन्टासेयाव 100 निफ्राय 120 किल'मिटार गोख्रैथिजों मटर साइकेल सालायोबा सालायग्राखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जागोन बे गोख्रों सांग्रांथिखौ होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो रायजोआव 15 जानुवारिसिम सिग्रोमनाय जागोन होननानै फोरमायथिदों गारि सालायग्राया जाहाथे जौ लोङा आरो गारिनि फोरमान बिलाइफोरखौ जाहाथे मोजां बानायनानै लायो बेनि थाखायबो सांग्रांथि होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि अनगायैबो गुवाहाटीआव मोनानि 10 रिंगा 30 मिनिटनिफ्राय गोख्रों सिनै सिग्रोमनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों जायनाखि दा लावखार ओंखाम जानायनि सम आरो लावखार ओंखाम जानायनि थाखाय रावबो सुबुङानो जाहाथे जिउ खोमानो गोनां जाया बेनिखायनो लावखार ओंखाम जानायखौ लानानै फोसावनाय एसअपिखौ जाहाथे डिसि एसपिफोरनिसिमल' दोना बेखौ लानानै सार्कल अफिसार आरो डिसिफोरा जाहाथे मिटिं खुंनानै ग्राउन्ड लेभेलसिमबो एसअपिखौ मिथिहोयो बेनि थाखाय बिथोन होयो आरो जाब्रबथायजों जिउ खोमानांनायफोरखौ लानानै WhatsAppनि गेजेरजों जाहाथे रिपर्टखौ दैथायहरबाय थायो बेनि थाखायबो खावलायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा पार्लियामेन्टआव डक्टर बि.आर. आम्बेडकारनि हेंथा नखर मन्थ्रि अमित शाहया खोथा बुंनायनि थाखाय भारतनि दाब दाब जायगायाव सोमावसारदों कंग्रेस दोलोआ संबिजिरग्रा डक्टर बि.आर. आम्बेडकारखौ लानानै अमित शाहया बुंदोंमोन दि दा मोनसे फेशन सोलिदों खालि डक्टर बि.आर. आम्बेडकारनि मुंल' लायो नाथाय बिथांनि मुंखौ गोबां खेब लानायनि सोलायै भगबाननि मुं लानायमोनब्ला 7 जोनोमसिम सोरगोखौनो मोनगौमोन होननानै बुंथिदोंमोन बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंमोन दि डक्टर बि.आर. आम्बेडकारा हादरनि गिबि केबिनेटआवनो रिजाइन होदोंमोन एसटि आरो एससि जों जेरैबायदि आखु बाहायनाय जायो बेजों गोजोननाय गैया आर्टिकल 370 जों गोजोननाय गैया आरो बिदेश नीति बेफोरनि सायाव गोजोन गैयैखौ फोरमायथिदोंमोन आरो माखासे दाबि खालामदोंमोन बिथाङा नाथाय बेफोर दाबिखौ गोनांथि होयैनि थाखाय रिजाइन होदोंमोन डक्टर बि.आर. आम्बेडकारा होननानै बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो डक्टर बि.आर. आम्बेडकारनि सायाव माखासे खोथा बुंथिदोंमोन बिथाङा अमित शाहनि बे बिबुंथि होनायखौ लानानैनो कंग्रेस दोलोआ भारतनि दाब दाब जायगायाव सोमावसारदों अदेबानि भारत नाङैनो सोमावसारदों कंग्रेस दोलोआ आसामावबो गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि बानजायदों एमपि गौरब गगৈनि दैदेननायाव दिसपुरनि
मानवेन्द्र कमप्लेक्सनिफ्राय लानानै डिसि मावख'सिम धरना होदों जेराव बिथांमोननि धरनाखौ होबथानो थाखाय गोबां पुलिसफोरानो गसंफैदों आरो नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। भारत हादरा सुबुं खुंथाय हादर होननानै बयबो मान होयो नाथाय बेरेखा दोलोखौ माब्लाबाबो धरना होनो खाबु होआ होननानै कंग्रेस दोलोनिफ्राय बुंथियो। सोरबा बिजाथिया सायख'जानानै सोरखाराव फैयोब्ला संबिजितनि मा गोहो मोनो बेखौ बयबो मिथिगौ। अमित शाहआ गोहोआव फैनानै मणिपुराव कंग्रेसनि सोरखारखौ सिफायदों, मध्य प्रदेश आरो अरुणाचलावबो सोरखारखौ सिफायदों। बेनि अनगायैबो जाय गौतम आडानिखौ आमेरिका कर्ट आरो एफबिआइआ सिखाव आरो थगायसुला होनानै फोसावदों नाथाय बेखौ जोंनि सिबिआइ आरो इडिआ जेबोखौनो मिथिया। खालि बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरनि न'आवल' हाबनो हायो। धरना होनायखौ होबथानो थाखाय एसेबां पुलिस दं नाथाय पुलिस थासेयावबो रायजोआव मानो सिखाव दाखायत जिनाहारिया बारासो जादों होननानै सोंथि खालामो कंग्रेस दोलोनिफ्राय। थांनाय बावैसो सान सिगांबो कंग्रेसनि धरना होनायाव पुलिसआ दैदेनगिरि भुपेन बराखौ हमनानै थानायाव लांदोंमोन जेराव नोंथांमोननि थाखायसो धरना होदों, कंग्रेसआ सोरखाराव फैयोब्ला प्रमोशन खालामनायजों लोगोसे अल पेन्सन स्किम होगोन होननानै बुंथिनायाव पुलिसफ्रा मोजां आखुथाय दिन्थिदों होननानैबो बुंथिबावो कंग्रेस दोलोनिफ्राय। बेनिखायनो पुलिसफोरखौ गिनो नाङा होननानै बुंथिबावो कंग्रेस दोलोनिफ्राय। बिटिआर गोरोबथायाव थानाय गेदेर गेदेर दफाफोरा दिनैसिमबो मावफुंजानायखौ जों नुनो मोननाय जायाखै। जेरै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि जि खोथा दंमोन बेखौ मावफुंजानायखौ नुनो मोननाय जायाखै आरो बेबायदिनो गोबां। BKWSआबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दाजादोंल' नाथाय दासिमबो BKWSआ आबुं महर मोनाखै। बिटिआर गोरोबथा जानाया फ्राय 5 बोसोर जाबाय नाथाय BKWSआव दासिमबो बिसायख'थि खुङाखै। BKWSआव दासिमबो आबुङै दाफुंजायैखौ लानानै बिटिआरनि बायजोआव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गासै माहारियारि आफादा गोख्रोङै सोमावसारनो गोनां जागोन, राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारनो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों आरो गुबुन साननो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों BKWSC दानाय जादोंमोन नाथाय BKWSआव जि बिसायख'थि खुंनो नांगौ बेखौ दासिमबो खुंनाय जायाखै। रां बावजा बांहोनांगौ दंमोन बेखौबो बांहोआखै। बेनि अनगायैबो भिलेज नटिफिकेशन होआखै। बेबायदिनो BKWSआ दासिमबो आद्रा जानानै दङ। बेनिखायनो बिधान सभा बिसायख'थिनि सिगां BKWSआव बिसायख'थि खुङाब्ला राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारनो गोनां जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै गोख्रोङै खुद्रिनो गोनां जागोन आरो गुबुन राहा लानो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। रेलवे थिकादारखौ लांखारनानै बुथारनाय जाथाय कार्बि पाहाराव थैनाय हालोदाव बोखांनो हादों थिकादार तपन दत्तखौ। थांनाय 19 डिसेम्बरनिफ्रायनो गोमानानै दंमोन थिकादार तपन दत्तआ। गोमानायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरा पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव इन्टेलिजेन्सनि रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै सामा सिं मुंनि सुबुंनि आखाइ थानायखौ हमदांनो हादों। सामा सिं जाय BNLA हाथियार लाग्रा आफादनि सारेन्डार जानाय सोद्रोमामोन, बिथाङानो ANLA हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरनि मददजों रेलवेनि थिकादार तपन दत्तखौ लांखारहोदोंमोन आरो बे बुथारनाय खामानिखौ मावदों। फोरमायथिनो गोनांदि तपन दत्त आरो सामा सिंनिया गावारि सुथुर दंमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। थिकादार तपन दत्तखौ लांखारनाय आरो बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय गासैबो दायनिगिरिखौ दा एरेस्ट खालामनाय जाबाय। सामा सिंजों लोगोसे ANLA हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरखौबो एरेस्ट खालामनो हाबाय होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय। गोथार बर'दिन आरो गोदान बोसोर फैनाय गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै। गोथार बर'दिन आरो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोजोनथाव रादाब। 3 जानुवारिनि सिगां बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बायदि बायदि अफार। शाइन 100 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन। SB 160 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन। बेनि अनगायैबो 3 जानुवारि 2025नि सिगां मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा 3000 रांबो सेभ खालामनो हागोन। लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला ल' डाउन पेमेन्ट अदेबानि खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन। लोगोसे एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे ब्लेंकेटबो मोननो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो गोबाव खालामखो, थाबैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदों। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों।
खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों